दा गिबियावनो आङो भिउवारफोर नोंथांमोनखौ आङो साबायखर होग्रोयो। दा जोङो मोनसे सोंनाय फिननाय आङो लाना फैदों नोंथांमोननि गेजेरावहाय। बे सोंनाय फिननायखौ जोङो सानैनि गेजेराव जाय बिथाङा केमेरा खेबगासिनो दङ, दा बिथाङा गावनि महर मुस्रिखौ खोन्थानाय नुनाय नंलिया। दा नोंथांमोना भिउवारफ्रा बिथांनि गारांखौनो खोनासिगोन। दा बिथाङानो सोंगोन, बिथाङा केमेराबो खेबदों आरो आंनावहाय कुइसन सोंगोन। माखासे सोंथिफोर सोंनांगौ दङ बिथांहा, माखासे बुजिना लानांगौ दङ। बेनिखायनो बिथाङा सोंथोंसै, सोंजानाय बायदि आंबो बिथांनि फिननायखौ होनोसै। दा नोंथांमोना बिनि महरखौ दा लुबैसै नायनो थाखाय। दा बिथाङा सोरबा महरखौ खोन्थानो गोसो दं, सोरबा गोसो गैया, सोरबा लाजियो, सोरबा लाजिगुसु। बेनिखायनो जेरै इंलिश मेकार बिथाङाबो गग्लस होमै बियो इंलिश मेकार जानानै बियो गावनि माबाफोरखौहाय खिन्थायो। इंलिश मेकारा बेथ' माब्लाबाबो बियो गावनि गग्लसखौथ' बियो खुनानै बियो भिडिअ बानायफेराखै, नङा होमब्ला? दा बेनिखायनो दा इंलिश मेकाराबो गावनि महरखौ खोन्थानो बेबो लाजियो, बेहाबो मोनसे लाजिनाय दङ। आरो गावनि खुगाखौ मास्क गानो इंलिश मेकारा, जेनेबा रावबो दा सिनायथों। सिनायदोंब्लाबो सोरबा सिनायगोन, सोरबा सिनाया आरो नुखानायफ्राथ' सिनायगोन। बे गोदान भिउवारफोर जाय नायदों बिसोरथ' सिनाय नङाना इंलिश मेकार एबा आमोखा, माने आमोखानि मुङा माने जेनेबा उमुक बेफोरबायदि होननाथ' रावबो सिनाय नङा आरो। ओमफ्राय दा जों सिनायबाय, माने गग्लसखौबो जोङो बिथांखौ हमोब्ला इंलिश मेकार होननानै जोङो हमनो हायो आरो। दा थिग बिदिनो बिथाङाबो मोखांखौ खोन्थानाय नंला। दा बिथाङा खेबगासिनो दङ, रेकर्ड जागासिनो दङ। दा बिथांनियाव मोनसे कुइसन लाना फैदों बिथाङा, आंनाव सोंनो नागिरदों। दा बे सोंनायखौ सोंथोंसै, आङो बिथांनो माने बरनानै आं होसिगोन, माने फिननायखौ आं होसिगोन, सोंनो हासिगोन। अब्ला आंना कुइसना बारा गोलाव जानाय नङा, सुंद'यै आं लाबोगोन। आंना कुइसना बेनो जाहैबाय, माने फिउचारावहाय माने हिन्जाव लानानै थानाया मोजां ना हिन्जाव लानानै थायैया मोजां? आं सुंद' बाहाबै नोंथांनिफ्राय आं बेखौहाय आं मिथिजानो लुगैदों। नोंथाङा मा बुंनो सानो? ना मानसिफ्रा हिन्जाव लानानै थानायखौहाय गाज्रि नुयो ना हिन्जाव लायालासिनो थानायखौ गाज्रि नुयो? दा बेनि बारै आं सुंद' बाथ्राखौ आङो नोंथांनिफ्राय बुजिना लानि। अब्ला नोंथाङा बे एन्सारखौहाय आंनो माने सोंनायखौहाय फिन होदो आरो। बेखौ आंखिनिखौ आं बुंबाय। माने बिथाङा मिथिनो लुबैदों, माने बिथाङा सेंग्रा जिबनाव दङ, हारसिङै जिउआव दं, एबा न'खर लाथ'वाखै, हाबा जाथ'वाखै बिथाङा। दा भिउवारफोर रायजो राजा नोंथांमोन, दा बिथाङा मिथिनो लुबैदों, दा आं हाबा जाबाय, दा आं हाबा जानायखाय आंखौ माबायदि मोनदों हाबा जानानै होननानै बिथाङा सोंदों, एबा बिथाङा मिथिनो लुबैदों, बिथांनि फिननायखौ नांगौ। दा बिथाङा गावबो हाबा जागोनखाय माने जेन'बा फिउचाराव हाबा जानानै आं खस्थ' मोनगोन नामा, एबा माबा आं हाखराव गोग्लैगोन नामा होननानै बिथाङा मोनसे साननाय दङ। बेनिखायनो आं हाबा जानायनावहाय जेन'बा आं हाबा जाना आं मिथिखाबाय नालाय, आंनि न'खर सालायनाय, आंनि खस्थ' मोननाय, आंनि हिन्जावखौ जाहोनाय, आंनि गथ'खौ फोरोंनाय, दा बाहाय आं मिथिखानायखाय दा बिथाङा आंनिफ्राय सोलोंनो लुबैदों, दा बेखौनो सोंदों। दा कुइसना बेनो, फिननाया बेनोदि नोंथां, दा हाबा जानाया मोजां, हाबा जानायानो मोजां। दा हाबा जानाया मानो मोजां होनना बुंब्ला, बेखौ आं दहाय एसे सिगांबो आं खोन्थाखाबाय। अब्ला केमेरा नों खेबथ'वाखैमोन, बे केमेरा खेबैनि सिगांबो नोंथांनो आं फिननायखौ होखाबाय। दाथ' माने हाबा जानाया मोजां। जुदि हारसिङै जिउ थायोब्ला उनाव नोंहा फिउचार दङ, फिउचार। मानसिया माब्लाबाबो बे लेभेलाव थाबाय थाया, गावनि थांनाय बैसोखौबो हमनो हाया। माब्ला जौदों, माब्ला देरदों, माब्ला बुजिदों। मानसिया उन्दैनिफ्राय गोरलै बिफानिफ्राय देरै देरलांगोन, बुजिलांगोन, गिदिर गोलाव जालांगोन, हाइ लेभेलनि जालांगोन आरो मिनिस्ट्रि, चिफ मिनिस्टार, गिदिर अफिसफ्राव गानो हानाय मोनसे साननो गोरों मानसिनावनो साननो गोरों, जोबथा साननो गोरोङा मानसिनि जिउआव। दा बिदिनो आंनि बुंनो नागिरनाया बेनोदि, दा जुदि हाबा जालाबा जुदि थायोब्ला, जुदि नोङो बोरायगासिनो दङ, नोंनि बैसोआदि थांगासिनो दं,
थाखा फैसायाथ' देरसिन नंखाया माने बेथ' जोङो मानसिनि जिउआथ' गोलाव नङा गुसुंसो मानसिनि जिउआ सोरबा बुंनो हागौ आंनि जिउखौ आं फोलावना लाबावगोन बे माब्लाबाबो जानो हाया माने जोंनि साननायजोंनो जाखाया इसोरनि साननायजोंसो जोंनि साननायजों मालाबाबो सोलिया जोंनि साननायजों जोङो जुदि जोंनि जिउखौ जुदि फोलावना लादोंब्ला इसोरा जोंखौ गाख्लायगोन आरो उल्थासो बियो गाख्लायगोन जोंखौहाय औ बे जोंनिजों माब्लाबाबो जाया राजिब नोंथां बेनिखायनो दा नों राजिब नोंथांखौ आं बुंनो साननाया बेनो दा जुदि हाबा जालाबाय थायोब्ला नोङो बोरायोब्ला नोंखौ नायगोन सोर नों गांख्रावनाय दै गाङोब्ला नोंनो दौगोन सोर नों लोमजादों नों डाक्टारनाव मुलि लायनो हायाखै नोंनो लायना होफैगोन सोर नोंहा फिसालायानो गैया फिसाजोआनो गैया फिसाजोनि फिसाला फिसौजो फिसौफ्रानो गैया सोर नोंनो लायना होफैगोन बेनिखायनो राजिब नोंथां केमेरामेन दा आङो नोंखौ बुंनो साननाया बेनो दा हाबाखौ हाबाया जाथारनांगौ कम्पालसरि जाथारनांगौ दा जुदि नोंथाङा जुदि हाबा जायोब्ला नोंथांनि थाखाय फिसाजो दं आरो फिसाला दं फिसालानि उनाव फिसौ दं फिसाजोनि उनाव फिसौजो दं दा नोंथांखौ हेफाजाब होनो थाखाय इयुननि लाइफआव नोंथांखौ हेफाजाब होगोन बिनि थाखायनो माने आं हाबा जाया आं बुरिना थानोसै आं हाबाखौनो लाला हिनजावखौनो लाला आं बोरायना थानोसै बे गाहाम नङा दङ 100आवहाय 100%आव हाबा जायैफोर दङ 99%आ हाबा जायो नाथाय सासे सानैया हाबा जाया 100%आवहाय हिनजावफोरनिफ्रायबो दं आरो हौवाफोरनिफ्राय दं नाथाय बिसोरो मानि थाखाय हाबा जाया जों बेखौ जोङो मिथिला दा बिथांमोनाव सोंब्लासो मिथिगोन दा बिथांमोना ओरैनो जों नुयो आंनि मेगनजोंथ' आं नुबाय हिनजावफोरनिफ्रायबो आं गोबां नुबाय हौवाफोरनिफ्रायबो आं नुबाय गोबां जायगायाव आं दाब दाब जायगायाव थांब्ला बेरायोब्ला आं नुयो सोरबाबालाय माने आबौ होनब्लाथ' राग जोंलायग्राफोर दङ आंखौ आबौ दाबौ अन्थाइ लानानै होसोयो गन लानानै खुबैख्रांबायो आबौ होनग्राफोरखौहाय माने जेन'बा गाव बोरायाखै सेंग्रायैनो दङ बिनिखायनो बिसोरो आबौ होनजानो गियो आरो माने बायो बेफोरबायदि दङ आदै होननानै बुङो आरो गावसोरखौहाय आंखौ आदै होन आंखौ मादै होन आंखौ आबै दाहोन आबौ दाहोन नै बेबायदि ओरैनो हाबा जायो मानसिफ्रा बेबायदिखौ बुंजानो बायो आरो दा बेनो दा आङो भिडिअखौ बांद्राय आङो फोलावबाय थाला दा बांद्राय गोलावब्लाबो भिउवारफ्रा नायनो बायो भिडिअ गोलावखौहाय माने आङो बिदिनो बांद्राय गोलाव फोलावोब्लाथ' बाखायो माने आंबो बायो गुबुननि भिडिअखौ नायनो थाखाय माने कन्टेन्टआ मोजांब्लाथ' नायो माने एसे जेनेबा मुजिनायब्ला खिन्थु जोंथ' हनै मुजिनायबो इसिबां मादि जों नोंथांमोन माने बुंनायफोरबायदि आं बुंनो हाया माने आंनिफ्राय गोरों टेलेन्टनि मानसिफोर दङ आंनिफ्राय गोरों जेरै नै जेम्स ब्रादारमोन दङ जेरै हनै माने गेमस्रि दैमारिमोन दङ बिथांनि मुंखौ माने लानो नाङामोन अब्लाबो आं लाबाय माने बिथांमोना आंनिफ्राय गोरोंसिन जेरै बर'नि आलफ्रेड बसुमतारी बिथांमोनाबो जोबोद टेलेन्टनि मानसि आरो बेजों लोगोसे दंबावो नै देरहासार इस्लारिमोन बिथांमोनाबो गोबां माने टेलेन्टेड मानसिनि बिथांमोनजोंलाय बहा आं बायदि मानसिया रुजुनो हाया दा बेनिखायनो आङो भिडिअखौ फोलावला आङो बे एसेखौनो माने आङो बुंबाय दा आंनि लोगोआ माने सोंनायलाय नोंथांमोन भिउवारफोरजों लोगोसे नोंथांमोनाबो नुबाय इउटुबावहाय नोंथांमोनाबो नायगासिनो दंखायो दा माने बिथांनि सोंनायजों आरो नोंथांमोन इउटुबाव नायगासिनो दङ जों नोंथांमोनाबो सोलोंनो मोनबाय दा बेनिखायनो हाबा जानाया मोजां दा बिथाङा सोंदोंमोन हाबा जानाया मोजां ना ओरैनो सेंग्रायैनो बोरायना साबसिन माने थानाया मोजां दा बिथांनि कुइसना बेनोमोन आरो दा आङो माने आं खोन्थाजोबखाबाय बेनो दा हाबा जानाया मोजां इयुननि जिउ दङ इयुनाव फिउचार दङ गथ' गथाय बालांनांगौ खांलांनांगौ गथ' गथाया उनाव नोंखौ हेफाजाब होफिनगोन नों बोरायोब्ला मानसिनि बैसोआ नेबाय थाया सानफ्रामबो हालो दैलो थांबाय थायो बैसोआ रावखौबो नेया ओंखायनो दा हाबा जानाया माने मोजां आरो फिसौफोरनि फिसालाफोरनि
फिसाजोफोरनि मोखांखौ नुयोब्ला फिसौजोफोरनि मोखांखौ नुयोब्ला जोबोद माने गोसोआ मोजां मोनो बिसोरनि ओंखाम संनाय ना बेदर एवनायखौ मोनजायोब्ला फिसाजोफोरनि बा फिसौजोफोरनि फिरि नालाय फिरियाव फिरि दा बेनिखायनो दा जोङो हाबा जानानै जोङो फिरि गालाङोब्ला जोंनि थाखाय जोबोद माने मोजां जोङो फोरोंलाङो खांलाङोब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो एसेनोसै आं भिडिअखौ आङो गोलाव खालामलिया गोजोन्थों।